हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो बड'जब निउसआव बरना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोनांथार भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय। लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना बे बड'जब निउसनि गेजेरजों सानफ्रोमबो साख्रिनि आपडेटखौ मोननो हायो। जोंहा बे आपडेटआनो जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्ट एबा जोंहा भारत सरकारनिफ्राय साख्रि ओंखारना फैगासिनो दङ दे। जोंहा गासै साख्रिनि भेकेन्सिया बेसेबां थागोन? 10 लाख जोंहा साख्रिनि भेकेन्सि थागोन। दा बेहाय फरायनायनि बेलायाव बेसेबांनिफ्राय एप्लाइ खालामनो हागोन? मेट्रिक पास जानायनिफ्रायनो नोंथांमोना बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय फैनाय साख्रिफोरखौ एप्लाइ खालामनो हागोन दे। दा बेहाय दिनैसो जोंहा प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा बे रिक्रुटमेन्टनि बागैनो, बे 10 लाख साख्रिनि भेकेन्सिनि रिक्रुटमेन्टनि बागैनो बिथाङा मोनसे भिडिअ रिलिज खालामदों दे। बेखौबो आं एसे उनाव नोंथांमोना देखायगोन, नोंथांमोना भिडिअखौल' नायलांबाय थाबानो जाबाय। आं दाहाय बेहाय बुंनो नागिरदों आरो जोंहा बबे डिपार्टमेन्टनिफ्राय साख्रिया फैनो हागौ बादि। जोंहा दाख्लै बावैसो एसएससिनिफ्राय ग्रेजुवेट लेभेलनि थाखाय जोंहा गासै 20,000 साख्रिनि भेकेन्सिनि थाखाय जोंहा रिक्रुटमेन्टआ ओंखारनो थांखांबाय। नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामदों जानांगौ। आंनो भिडिअ बानायनानै नोंथांमोननो खोन्थाहरदोंमोन। दा बेजों लोगोसेनो जोंहा एसएससिनिफ्रायनो बे स्टाफ सिलेक्शन कमिशननिफ्रायनो जोंहा जायफोर बिथांमोना मेट्रिक पास जानाय बिथांमोननि थाखाय जोंहा एमटिएसनि साख्रि फैगासिनो दङ दै, माने माल्टिटास्किं स्टाफ। बिनि थाखाय जोंहा साख्रिनि रिक्रुटमेन्ट ओंखारना फैगासिनो दङ। दा बेहाय साख्रिनि भेकेन्सिया बेसेबां थागोन? खमथारबाबो 5,000नि खम जानाय नङा, माने 5,000नि बारायाथ' नोंथांमोननि साख्रिनि भेकेन्सिया थाखागोनखा। दा बेनिखायनो जायफोर मेट्रिक पास जानाय नोंथांमोना जुदि बे एसएससिनि एमटिएस साख्रिखौ एप्लाइ खालामनानै जुदि एग्जामखौ होनो गोसो दङबा नोंथांमोना दानिफ्रायनो एसे गोसो होनानै फरायखाबानो जाबाय। आरो जायफोर बिथांमोना हायार सेकेन्डारि पास जानाय, बिदि नङा जेनेबा बे एमटिएसखौ हायार सेकेन्डारि पास जानाय एबा डिग्री पास जानाय बिथांमोना एप्लाइ खालामनो हायो। नाथायबा जोंहा हायार सेकेन्डारि लेभेलनि थाखाय आरो मोनसे एग्जाम दंबावो, बेनो जाबाय CHSL। बिनि थाखायबो जोंहा रिक्रुटमेन्टआ एसे उनाव ओंखारना फैगासिनो दङ। दा बेहायबो साख्रिनि भेकेन्सिया खम जाखानाय नङा, बे गोबां जाखागोनखा। आं बेखौ नोंथांमोननिसिम बुंहरखानाय थाबाय। आरो बेजों लोगोसे जोंहा जिडि कनस्टेबल बिनि साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैगासिनो दङ मेट्रिक पास जानाय नोंथांमोननि थाखाय। दा बेनिखायनो नोंथांमोना गासिबो एसे गोसो होनानै फरायबाय थाबानो जाबाय। जोंहा बे एसएससिनिफ्राय फैनाय माबाया एग्जामफोरा एसे गोरा जायो आरो, माने रिजनिं, क्वान्टिटेटिभ एप्टिट्युड नोंथांमोना गासैखौबो माने इंलिसाव होनांगौ जायो एग्जामखौ। दा बेनिखायनो नोंथांमोना एसे गोसो होनानै फरायखाबाय थाबानो जाबाय। दा बेनि अनगायैबो जोंहा बे एसएससिनि अनगायैबो आरोबाव जोंहा गोबां माबानिफ्राय डिपार्टमेन्टनिफ्राय जोंहा साख्रिनि भेकेन्सिया ओंखारना फैबाय थागोन दै। नोंथांमोना साननैसोनि उनावनो मिथिनो मोनबाय थागोन। एग्रिकालचार डिपार्टमेन्ट, बेफोरनि गोबां डिपार्टमेन्ट दङ जोंहा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि सिङावनो। दा बेफोरनि गोबां साख्रि भेकेन्सिया ओंखारना फैगासिनो दङ। नोंथांमोना माने बे बोसोरनैयाव जेनेबा 2024नि सिगां नोंथांमोना माने गोबां साख्रिनि भेकेन्सि फैनायखौ नुनो मोनगोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय। दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना दानिफ्रायनो गोसो होनानै फरायबायल' थाबानो जाबाय। जुदि नोंथांमोना साख्रिखौ लाथारनो होनानै जुदि गोसो होनानै फरायबा नोंथांमोना बे बोसोरनैनि गेजेरावनो साख्रिखौ मोननो हागोन। दा बेहाय आसाम गभर्नमेन्टनिफ्रायथ' जोंहा साख्रिनि भेकेन्सियाथ' फैगोन होनना बुंखाबायानो। गोबां चान्स आरो नोंथांमोना बे बोसोरनैयाव। दा बेनिखायनो आं खावलायो दे, नोंथांमोना गासिबो गोसो होनानै फरायलायबानो जाबाय। जुदि नोंथांमोननोथ' साख्रिखौ नांथारगौबाथ' नोंथांमोना गोसो होनानै फरायनांगोनखा, अब्लासो नोंथांमोना मोननो हागोन। आजिखालि माने गोबां कम्पिटिसन जाबाय नालाय। दा बेनिखायनो साख्रिनि भेकेन्सिया गोबांथार जाबाबो गोबां मानसिफ्रानो गोसो होनानै फरायगोन नालाय। दा बेनिखायनो नोंथांमोनाबो गोसो होनानैसो फरायलायबानो जाबाय। दा बेखिनियानो लोगोफोर फुल एडभार्टाइजमेन्टफ्रा, जेनेबा साख्रिनि एडभार्टाइजमेन्टफोरखौ बिथांमोना गाबोन समफोरनिफ्राय होलांनो हागौ बादि दिनै माने प्राइम मिनिस्टार बिथाङा भिडिअ रिलिज खालामबाय नालाय। भिडिअखौ नोंथांमोना दायो नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में बदल रहा है हमारा भारत। घरेलू उत्पाद हो या हो फिर निर्यात, उत्पादन और रोजगार सृजन की प्राथमिकता पर हमेशा रहा है उनका विशेष जोर। स्टार्टअप इंडिया, स्किल डेवलपमेंट, मेक इन इंडिया, आत्मनिर्भर भारत, प्रोडक्शन लिंक्ड इंसेंटिव्स, इन सभी राष्ट्रीय नीतियों से देश में लगातार नौकरियों और रोजगार में अभूतपूर्व वृद्धि हो रही है। और अब इसी कड़ी में एक और नई पहल, 10 लाख सरकारी पदों को त्वरित गति से निष्पक्ष और पारदर्शी प्रक्रिया से भरने का लिया गया है निर्णय, जो प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के हमारे युवा शक्ति की ऊर्जा और सामर्थ्य पर अटूट विश्वास को दर्शाता है। आजादी के 75 वर्ष से 100 वर्ष के बीच के ये 25 साल भारत के लिए बहुत ज्यादा अहम है। और आप वो लोग हैं जो इन 25 वर्षों में
सबसे अहम प्रशासनिक व्यवस्थाओं का हिस्सा होंगे। देश ने लिया है एक नया संकल्प और इस संकल्प को सिद्धि तक ले जाने की यात्रा में आप जुड़ रहे हैं हमारे युवा, महिलाएं, दिव्यांगजन, ग्रामीण, आकांक्षी जिलों में रहने वाले हमारे साथी। अगले 1 वर्ष तक हर महीने 75,000 से भी ज्यादा सरकारी पद भरे जा रहे हैं। एक आर्थिक और सामाजिक क्रांति का सूत्रपात हुआ है और पनप रहा है हमारी युवा पीढ़ी में नया जोश, नई आशाएं और नया आत्मविश्वास। सरकारी विभागों में अगले 1 साल में 10 लाख नई भर्तियां होंगी और पहले 75,000 पदों पर चयन प्रक्रिया पूर्ण हो चुकी है। चयनित उम्मीदवार अब भाग लेंगे देश निर्माण में। चाहे यूपीएससी हो, एसएससी या अन्य सरकारी रिक्रूटमेंट्स, सभी ने नियुक्तियों की समयबद्ध प्रक्रिया शुरू कर दी है। चयनित उम्मीदवार बनेंगे इंडिया एक्ट 2047 के सशक्त साझेदार। जब 10 लाख युवा कर्मयोगी केंद्र सरकार में अपना कार्यभार संभालेंगे तो देश की सरकार होगी सशक्त, बढ़ेगी कुशलता, नागरिक सेवाओं में आएगी सुगमता और देश विकास के पथ पर चलेगा और भी तेज रफ्तार से। आज माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी इस रोजगार मेले का कर रहे हैं शुभ आरंभ।